Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय लोगोफोरनै जोङो दाउलाबारियाव मैगं लायनो ओंखारदों थ' मा मैगं मोनगोन बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ना मा होनो ओमफ्राय दा रेडि बेग लाबाय नै आं बानायनाय बेग ओमफ्राय लायबाय नै आंनि स्कर्पिअनि कि आरोना साबि अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा जोङो थांग्रोबाय थानोसै फैदा लोगोफोर जों रेडि नैबे आब'नि गामियावनो थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो नै गेट बन्द खालामबाय ओमफ्राय आंनि स्कर्पिअजों थांसै आरोना नै लोगोफोर जा दाउलाबारियाव सफैबाय नैबे मैगंखौ लांनो फैदों आरोना ओमफ्राय खानांगौल' जि दङ आरो मा होनो नैबे खुदुना मैगंखौनो लांनो फैदों जोङो ओमफ्राय स्टार्ट जाबाय नै जोंना खानाया ओमफ्राय खाबाय थानोसै आरोना जोङो लोगोफोर जों दा मैगंखौ खाबाय स्टार्ट जाबाय ओमफ्राय खुदुना मैगंनि अनगायैबो जों दिनैनि दिनाव मा मैगं कालेक्ट खालामनानै लांगोन थ' नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दा जोङो बिब' बिनानाव खागासिनो टाइमनि जोबोद आंखाल लोगोफोर बेनिखायनो जोङो माने स्पिडाव खादों आरोना मैगंफोरखौ नोंथांमोना एकदम फारि फारि नायलांबाय थाबानो मिथिलांगोन आरोना लोगोफोर मैगङा ओरैबायदि मैगं एभेलेबल खाबानो मोनो आरोना जों खागासिनो नै टाइमासो हास्लाबगोन ना हास्लाबला बेनोसै आरो ओमफ्राय बाराबा फानहैबावनोसैसो फवा 20 थाखा ओइ सेलायलायखागोन इखौ नै लोगोफोर बिराद दंखायो रग' खाथार नै दाउलाबारिनि मैगं बिराद गोथावहाय लकेल गामि खाथि मोनबा खारबोबाय थागौसोमोन आङो खाथि मोनबा टाउननि मैगंखौ जाथारामोनहां गामि नागिरबाय थागौमोन नै लोगोफोर दसेयाव मुथासे मोनखायो मोनलायबाय गावदाबखा कार्टुना साबसिन जायो नै लोगोफोर आयै गावदाबथार आं फुनायखौ मोजां मोनाहाय नै खेबस'बायसो आं हा मालाय आब'आ बिखुनजों रायलायगासिनोहाय बिखुनजो बिमाजों रायलायगासिनो गोबावजों खनसे फैनाय नालाय जोंना बेसेबां मोनबाय मैगङा खागासिनो जोङो आंलाय मा दाउ गाबखो नंदोंसो बारसिनदों दाउ सैमा मासे माबा आं माबानायखौ नुनानै खारबाय ओमफ्राय जुब्रा जानानै खालांबाय बे दाउआ थैखासिगोन लोगोफोर नै जोंहा मैगंखौ उल्थांलाय फाल्थांलाय खागासिनो आरोना सा खोला सानजा सोनाब मोखां जानानै खुनु थिग गैया आरो गोसो बायदि माने मैगङानो ओरैबायदि आजां गाजां दंखायो नालाय ओंखायनो गोसो बायदि खागासिनो ओमफ्राय बेसेबां खानो हागोन थ' बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जागोन आरोना खागासिनो जों नै गांसोखौसो फुनो लुगैलायलांबाय आं हाथारला आं गांसोखौ थैगोनसो बोरैबा मोनथारबाय जि गांसो नै लोगोफोर नै न'आव थाबा अबाव दाङोमोनब्रा दा बे आं लोगो माबानिया सालादुलानिया दाङोना आंबो मैगं थाइगं गायनो फोसाबनो बिराद मोजां मोनोहाय मैगं थाइगं गायनो फोसाबनो बिराद मोजां मोनो आंबो सेन्देल गानबा जाया मोनोहाय सेन्देल खुलिबा अमाया दा दाम खम जालाबायनोसैब्रा अमायानो दाम खम बेफोरावसो बायनानै फिनो मोननांगौहाय निउटन फिफाया होनोमोन जोंना अमा फिदो होननानै बुङोमोन नोंसिनाव लांसै नामा
मोनामनायालाय बार फैबा मोनामगोन उल्थांनाय खर' जावनाय फिनसै फिनसै दे खना दोनसै ओमफ्राय थांनायालाय जेरावबो थांखायाना जोङो जानोबा बारा हाखौ गोथौ जावगोन मा दोनसै मालाय हा जालांबाय hey लोगोफोर मोनलायबाय जोंहा मैगंखौ 1000 मोनो बालाय मोनबाहाय नै बै खनायाव थालिर मैखुन गैया ना मामा बै खनायाव हो बे साननैसोआवनो दांहोनो मोनाबा हाग्राया नागिरहैगासिनो माइ खामलासो हाजोबो नङाबा हारसाफोर फैयो खाबानो मोनो लोगोफोर आं अबा ज' दोनदोंमोनहाय नै बुरजा जाबाय नै मुथासे दङ मुथासे लोगोफोर जोंहा नै बेसेबां मोनबाय आरोबाव खागोन आरोना बेखौल' जों लानानै थाङा बहुद दङ नालाय लोगोफोर बेखायनो जा हायो बेखिनि टाइमाव आरो दसे खाबावगोन जोङो दा बेखिनि खाखांथ'बाय आरोबाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे खादो बैथिंल'सैहाय गेसें जाबाय फ्रेन्स बै जों एसे दंबावो स' लोगोफोर मैगं खायै खायै गोलोमफ्रुलायबाय आरोना सान्दुङाबो गैया नङा दङ आरो सायहाबो दं सान्दुंबो दं सासे नै फन रायलाय खागासिनो आरोना थ' आरो एसे दंबावो फ्रायानो खाजाबाय जोंजों एसे दंबावो आरो एसे गिदिर गिदिरखौ खानोसै समनि आंखाल लोगोफोर गैथारला टाइमाबो आरोना Ini ha susah banget. Coba. Oke, sana mana? Hai mau sampai na? दा नै जोङो खाखांबाय गामला गिदिरजों गामलासे आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नुदों जानांगौ खिन्थु बियो रियेलाव बिराद गिदिर दे बे गामलाया आरोना मा खनथुमगासिनो थाय बे मानसिया खनथुमदों आरो लादों खनथुमदों आरो लादों दिनैबो मोनबाय बानलु सिब्र' बानलु बोरदोन खाखांबाय नालाय सोनोसै थांसै थाजा मोनथारबायहाय खयस' मोनगोन जोंलाय बेवहाय फानैसै नोङा फानैसै बेफारि जानोसै दुइस'सोनि दंदां मालाय द'आव थायाखै मानसिफोरा जोंल'सो बेफारि गेलेबावोसो मालाय गथ' दोनबोनाय थाव मैगं गेले लाबोनानै मालाय नै लोगोसे जुमब्राबो लाबावबाय जोङो बिराद गोदैयाबो मोनो जुमब्राया जुमब्रा लाबाय नै जोङो थाइब्रै बिराद अजन खा थाइबा
Ayo, soita जाबाय नै जुमब्राया soita. Ini बानलु लाबाय, जोलैनोबो लाबाय, जानोबो लाबाय. नाङालै दङ आं नोंनो सुब्रास मानोबो जासिगोन आं जायोबा माबादो हनै बिलायाबो आं लादो लाबाय नों सोफाखानोसै खोमालै ना मैथ्रु आयौ दै बिगोन दा बेबो नैबे माइरं लांनाय आङो दाख्लै माबाया नै जुमब्राखौ माबागोरदो ओमफ्राय मैथ्रु आंबो होगोन नै माइरं लांनायाव जोसा माइरंआनो